हरिनसारा हरिमंगल बिसिनि हरिमंगल विलेज कमिटिनि जों पक्षंगे जों र फाइमके जिनि हरिमंगल विलेज कमिटि जिनि 10टा पारा दङ आरो 10टा पारानि जाबा जावो जों विभिन्न 10टा पारा ब्रौ आरो जागावो आरो फरेस्ट राइट कमिटि जागावो जों हुहा खेचारे जों आरो बलतायो फांतायो वा फांतायो पा जिनि आरो पारा ब्रौ जों हुहा खेचा दङ जागावो दा कांचनपुरनि ब्रु डिस्प्लेस पार्टी रो दो आरो जागावो रियाना हिमो जागा न तोये जों दिनि हरिनसारावो आरो जागावो जों रास्ता अवरोध के लाबाका सलायमाइन परेवो आरो लाबाका सलायहा लाबाका सलायफो आरो खुद दिनै ओसी साहेब थाङा दिनै DCM थाङा इनके बिडिअ थाङाब्ला आरो जों लाबाका सतमो जागावो ब्रां आसा श्री खैफाया आरो SDM मेडाम थियो थाङो सालायो सुल खेना हिये ब्रां जुनरो SDM चेम्बारो ति रेंये जुनो र मीटिंग खेलायफाया आरो SDM तो DCM तो के ट्रे ऑफिशियल बिडिअ तिदु SDM मेडाम तो के तोंगे सालायो कुनो ता पर्यन्त जुनो आरो जागावो जुनो ब्रां हा बाना उत्तरिया आरो मये जों लास्ट ब्रां एकटा जुनो गावलारुहा गाव खाथिरुहा जों 1-2 दिन इमसियो ताहा ऊपर बहल रबाय ताहा विभिन्न बातारो बायके सालाय नायरानो सालायपाय परेवो जों चेष्टा खेनाय आरो जागावो खेमाने दे खेमाया दे आरंभ ब्रां हियो एलाकाबासिनि रिपोर्ट सारा एलाकाबासिनि जों सारा एलाकाबासिनि साराव जों आरो जागावो दादा इनफो दाया के आबो लाबा जे अवरोध खेतेबो ताके खदि हिये ब्रां अनुरोध खेरवो आरो मी जों तावो दिनै जों हियो जे बिसकावो आरो पाराव आरो जे जागा ब्रां दादा हिमो जागावो ब्रां आरो जागावो ब्रां तारिथौ जों टिम ब्रुबाय थानो जों ना हिया ब्रां रियामा ना हिया टिम ब्रुबाय थां ओंफनो जे अनेक जागावो खाली जागा दङ आबो जागान बादेवो विभिन्न विलेज कमिटियो फ जागा दङ के आबदिन मा जागारो फ जे हुबा खेसुया हाबा खेसुया मा जागारो नाये रिनि उथुब्रां प्रशासन मदेव आसि सादा जतरो तुमपाहा आसि जराना सा चुरियाव मो जागाखे आरो चुन 10टा पारा तो आरो 10टा पारानि चुंपा हुबा हाबा खेचामो जागा से चिनि आबो जागा के इनके चुं ब्रां न आरो जागा सौरि के चुं हुबा हाबा चुले खेतक्रुय जमिन क्रुय चुले हुबा हाबा खेबा जानाय बा टाइमा जानाय बुया खुमा जानाय आरो मी ब्रानरि हा केले चुले आ जागाले आरो स्टानियनि कां बसबास खेतक्रुय चुले उपायो नाय पाइक्रि खा चुले जराबो 10टा kami ti doroni tabuk norni tangbutang letamo tabuk le norok tamo khainai jun tangbutang khe chini awa jagala chuna tuniya te khali jaga naye bono dato chun dato jodi se bora or jaga chini kok mane jaga ke chun biskango chun tre andolon khaini baddo